लोगोफोर खुलुमबाय दिनै जोङो दाबसे जायगायाव फैदों आरोना बेनि मुङानो जाहैबाय दिल्ली हाट बेवहाय जोंनि इन्डियानि आरोना गासैबो स्टेटनि माने ट्रेडिशनेल ड्रेसनिफ्राय लानानै जानायनिफ्राय लानानै एभ्रिथिं गासैखौबो मोनो आरोना थ' बिदिब्ला नायलांदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैदो फार्स्टआवनो जों दा टिकेट लाग्रोनांगोन अब्ला टिकेट काउन्टाराव फैदो बेसेबां लायो सासेयाव गासै 30 रुपिस सासे मानसियाव आरोना ट्रेनारफोरनि थाखाय 100 रुपिस दा जों दिल्ली हाटनि सिङाव हाबबोबाय आरोना बेयो जाबाय सानि ट्रे उदनजों बानायनाय बेफोर गासिबो आखाइजोंनो बानायजोबनाय आरोना बेफोर फिसा फिसा दाब्बाफोराबो मसला दोननाय आरि माबा माबि दङ आरो जा स्टाइलिश बेवहाय एसे क्लासिक स्टाइलनि मुवाफोर मोनगोन आरो नायलाय बेफोर गासिबो माने नायनो मोजां आरो आखाइजों बानायजोबनाय बै जाबाय लैथोआव मोननाय साम'जों बानायनाय बेग आरोना जा स्टाइलिश आरोना बेखौ आखाइजों बानायदों आरो नैबे जाबाय जम्मु काश्मीरनि ट्रेडिशनेल शप बेफोरखौबो आखाइजोंनो बानायजोबनाय बेवहाय ले लादाखनि ट्राइबेलफोरनि जि जोमबो मोनो उल जिनि आरो जा साफा आरोना जा मोजां पश्मीना है ना तो शेर लिफ्ट होगा दरबार elephant 2200 2200 कितना है भैया बेवहाय गासै स्टेटनिनो ट्रेडिशनेल ड्रेसनि शप दं आरो आसामनिखौबो दिन्थिहैगोन नोंसोरनो नाथाय बर'फोरनिसो दंना गैया आं मिथिला आरोना पियर लेदर खोमा आसाम फुड स्टल मायो फुड स्टल नैबे जाहैबाय जोंनि आसामनि फुड स्टल फट'ब्ला नायहैनोसै मा दं मेनुआव chicken curry bamboo shoot chicken curry with til means sibing chicken boil and bamboo shoot mushroom tinga Assam tea बेयाव आसामनि टी आरोना दिनैसो जा गोबाव जाबायमोन आसामनि टी मोननो गैया दिनै लोंनोसै बेवहाय ट्रेडिशनेल मिउजिकबो इन्जय खालामनो हायो नायदो बियो राजस्थान ट्रेडिशनेलनि मिउजिक नायदो बांद्राय दाम नङा आरोना गासैबो स्टेटनिनो फुड मोनगोन माने नायदो बेहाय दिल्लीनि आसामनि नागालेण्डनि मणिपुरनि गासैखौबो मोनजोबगोन आरो
Pwede mo tato sa sway. Oh, moto nga. Ete kot থাকে? আমি বয়াসামনি बेवहाय नै शप नाम्बार 133 बेवहाय दखनाबो मोनो बयासामनिनो आरोना बेवहाय जा गोबाव जाबायना बेवहाय दखान होनाया नाथाय आं दिनै फार्स्ट टाइम आच्छा गामसा आरि दङ ओमफ्राय आर'नाइबो दङ हनै आरो औवानि माबा माबि हेबलाबायनाय दङ ये भी है उसके ऊपर हाँ ये लैपटॉप बैग है ना मोजांथार उलनि आरोना बे आखाइजों दानाय दिल्ली हाटआव फैनानै जा मोजां मोनदों आरोना सोरबा सोरबि सोंदों एक्ट्रेस नामा होननानै नाथाय आंथ' एक्ट्रेस नङा बेनिफ्राय आरो सोरबा सोरबि फट'बो लादों दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट्स हर जोंनि बर' दख'नाखौ आरोना मानसिफ्रा जा एट्राक्ट जादों आरोना जा मोजां मोनदों माने आंखौ बुंदों आरोना माने इउ लुक सो प्रिटि बा माने मोजां मोनदों आरो गोसोआव एसे मोजां फिल फैदों दिनै बर' ट्रेडिशनेल दख'ना गाननानै आरो मानसिफ्राबो जा नायदों जा फट' साफायदों थेंक इउ गाइस बिदिब्ला बाय